बेयाव अनलाइन हरनायनि ओमफ्राय गस्ला थप थप थाब थाब मोनलाजोबथारहाय आइनिया मोजां नुथारदों कालारखौ नै So hello guys, welcome back to my channel and my new video. So guys, hey Kendra sit tato. Kendra berat distat. Mana guys जोङो दिनैहाय बागुरुम्बा स्टोरावहाय थांनो नागिरदों आरोना माबायावहाय बावले आङो बेखौहाय माने लकेशनखौ बावगारो आंना ओमफ्राय जायो आङो थांनो ओंखारबाय आरोना ओमफ्राय लोगो थांफागोन मिथिखायो नोङो माने मिथिखायो नोंसोरो ओमफ्रायो माखासे लोगोफोर थांगोन आरो नायसै थांगोन ना थाङा बिसोरो ओमफ्राय बिसोर थाङाबाथ' जों सानैल' जागोन आरो ओमफ्राय दायोहाय नोंसोर नायलांबाय थादो आरोना माने बेवहाय मबाइलफोरावहाय बिराद खम होबाय थायोना ओमफ्रायो दायोहाय जोङो थांनानै नायथारसै आरोना ओमफ्राय नोंसोरबो थौफादो आरो नोंसोरनोबो नांगौब्ला नोंसोर अनलाइनबो अर्डार खालामनो हागोन आरोना बेयावहाय ओमफ्राय सिगां थौग्रोदो होमबाना नायग्रोसै नंमारगोन ना नंमारा एक्जेक्ट प्राइसफोरा ओमफ्राय दायोहाय आङो देलायखांजोबबाय ओमफ्राय देलायखांजोबखाबाय नालाय एकदम ओमफ्राय थांसै दायो ना निकेनजा बिराद डिस्टार्ब माने गोजान जाथारो नालाय जोंनियाहाय माने दख'नायाव कम्फर्टेबल जाया नालाय गारि सालायनांगौआ ओमफ्राय ओंखायनो गस्ला मा नांलाजोबखोथाय दासो ओमफ्राय नै स्कुलखौ बिराद गाज्रि नुबाय आलथाय सुसिमानो बिदियाव खारग्रोजोबथाय नायनो थांसै होमबाबो माराम होमबाबो जायाबानो जाथारा बिराद हाद्रि लामा बानायदोंना जोंथिं ओमफ्राय खस्थ'थार थांनांगौबो हेलमेट नागिरगासिनो आं दायो नै लिसुआ बिसिना जा गिदिर बायदिबो दं आफामोननाव नायसै दायो गोजानथाराव गारिखौ दोनथ'नानै लामाजों थांनो हायो थाबायलाबायबावबासो मा लाब जाखो बे मा होनोमोनलाय है आं नायनो हाथारला हांखौनो मोनथारा जा गोजान थाबायबो नामा हेलमेट लांफैनो थाखाय बाजै मोनैसोबाव बेबो ओंखायनो मोननै बायनानै लाखानांगौ लामा गेजेरजोंसो फैबाय स्कुटिजों फैनो हायोमोन ना एफा गोजान थाबायनांगौ मा गोनांथि ओंखाम जाखांग्रोमोना थाबायनांगौ उदैसो सालाजोब्बाय हा जोंनि गामिनि लामाया जाजोबथारबाय दायो लामा GPS signal lost GPS खिथागासिनो हनै बोरैबा नुजोबबाय आंहाथ' माराम फैखादों जाम्बिलाय आंलाय आयु बै बारबा लाथारो बियो बैयाव दङ माखासे थाव सोगासिनो दङ खिथाबाय थाथ'लाय इसोरखौ बैयाव जरानै दं जरानै माब्रै दाउ ओमफ्राय नै जों जाबाय जरानै ओमफ्राय गोलोमाखै गोलोमलाय नों गोलोमबाय आंबो ओइ जाम्बि बैयाव बाजार जादोंथ' हनै थलाय थांनायनो 11 हाय आया नै गामसाखौसो नांगौ बेदि कालार आंनाव दं ओमफ्राय आं मोजां मोनाखै आयौ बेखौ साइज नुदों बेखौबो नै बेखौबो साइज नुथारदों बेयो आर'नाइ माबाबो दं ओमफ्राय नै गस्ला थप थाब मोनलाजोबथारहाय बागुरुम्बा गस्लाफोरबो मोनलाजोबबाय बिसिना नै नोगोद लाबाय बिस्रा बेखौबो सायदोंमोन आं कालारा हो नों लायाखै दालाय नों लाबायना नों लाखाबायना मिनासथिगोन बेयाव नायनोथ' आयु गोजा जाला जोबखाबाय नै मोजां आइनिया मोजां नुथारदों कालारखौ नै खुन्दुंनि माबाफ्रा एखे लाथारबाय आयु खाथियाव बोरै बेयाव अनलाइन हरनायनि फाइनालि लोगोफोर माने मबाइलावहाय जा प्राइस होयो बे प्राइसआनो आरोना 500निफ्रायनो सेट स्टार्ट जानानैहाय बिदिनो 1200 1400 1600 बिदियावहाय जोबहैयो ओमफ्रायहाय मा होनोमोनलाय सिंगेलबो दं आरोना बहुत गासिबो दंजोबोआनो होनजायो आरोना नोंसोरबो फैबानो जाबाय नोगोद नायगो मोनबाय नै नोगोद लाजोब्बाय बे माहाजोन मानसि बागुरुम्बा दोहौनि मोननाय जागोन नै बिस्राबो दे हलसेल सोरबा जोंनाव बायनोबा होनदो
नै मेल्लाखा मेल्ला दं देहाय दे जागोन दे अर्डार खालामनो हागोन होनलायबावदो फैनांसिगोन थ' थांसै रायजोफोर थांसै नुदों गोलैलाबायथारसै हेलमेटआ औ नै जुथायाबो बेना बे जा थांसै दायो आयु थोन जाद्रायदों बहायबा दोनदों नैहाय फैनो हागोन नोंथांमोनहा बेयाव जुथा दखान दं दावदै गैलानो नै दायो लंपेन्टजों गस्लाजों लानानै फैबाय थांगासिनो आंहा हारसिंसो जाबाय आरोना थांजोब्बाय दायो आं हारसिं थांगासिनो गस्ला लंपेन्ट हाजोआव थांनायनि दख'नाया आं बिसोर गांनैखौनो लाबोदों बे मोनाबिलिनि आंजों एखे कालाराबो माबो आं जोमस्राखौ लाबोसै गुदुं जाबोजोबलायबाय बेनाथ' आगराबो सिनायाबो मायाबो The next day. नै सिख्लाफ्रा रिल्स बानायदों जारौमोना बैसागुनि आब'मोना आगै बेहा दुम दुम देरायाव होनलायदों दिं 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 देरायाव नोंनि बे स्टाइल लानायाव होनानै नेक्स्टरा ओमफ्राय जोंनि सिगाङाव लुगैथि जागासिनो दङ ओमफ्राय नायदो बे उन्दैया गिनोबो रोङा आयु गलांबा सेसलै नों बेटा आयु दुखसाय ओइ हामा आजा रिल्स बानायनायाव ओमफ्राय बेयाव गेलेगासिनो माखासे सिख्लाफोरा नै मारामनो एकदम माने गलांबा थैखागोनहाय आयु थैखागोन हामाथ' आयु नारखादों आंखौ थैखागोनहाय उन्दैया बिराद दुस्थ' दाबायदि टाइमाव बिराद दुस्थ' जायो गथ'फोरा बिमाफोरा बिराद खस्थ' मोनो बोरै गथ'आलाय नै माने बिराद गरम जाबाय दिनै ओमफ्राय बेखायनो आङो गरमनानै हालोदानो गैला जेबो आं जेबो देलायखायाखै आरोना देलायनो होमब्लाबो गरम जाबाय ना सना फैनाय गरमानो गरम बिराद गरम हाजो गाखोनायावथ' मारै जाबावोथाय मा जादों आयौ डेन्जार नुगादोंलै आयौ दुम दुम देरायाव होनग्रानि बिसि बायदिसो नङाबा हाजो गाखोनायाव जाखायो डेन्जार थाबथाबाय फैला अबे दङ मा खालामदों ओमफ्राय नों अबे दङ भिडिअ खालामनो बिदाबा स' लोगोफोर दायो मोनाबाय आरो ओमफ्रायो दायो आङो न'आव फैबाय माने जों न'आवनो दंखायोमोन ओमफ्रायोहाय माखासे सिख्लाफोराहाय माने बिनानावफोर आरोना बिसोरो फैयाखैमोन आरोना जोंनियावहाय ओमफ्रायो ओरैनोबाबो फैनो बाखायो खोमा मिथिया माने बांसिनानो फैनो नागिरखाया आरोना जोंनावहाय सिख्लाफोरा ओमफ्रायो मा लाजियो मायो मा होननांगौथाय मिथिया ओमफ्राय दायोहाय जोङो थांदोंमोन आरो बिसोरनावहाय ओमफ्राय बिदिनो थांला होनबाय बिसोरो ओमफ्रायो दायोहाय मा खालामनो आरो फैसाया जोंना बारायबावबाय माने मानसिफोरानो खमखामोन आरोना मानसि खमावहायनो गारिखौ गिदिरखौ रायज्लायहरबाय नालाय ओमफ्रायो फैसाया बारा गोग्लैबाय आरो दायोहाय सिगाङाव बिसोर थाङो होनजोबदोंमोन आरो ओमफ्राय दायो थाङा होनबाय ओमफ्राय दायो माने माखासे मानसिफोराबो माने गासिबो समान जायाना फैसा आरो फैसा बुस्थुआ माब्लाबा थागोन माब्लाबा थाया बेनिखायनो जुदि नोंनाव गैखायाबा फिक्स बुंनानै लाब गैखाया माने आसा खालामनानै लाब गैखायाना फैसाखौ दायो दंबाबो नों बै समाव गैयाहायबो जाहैनो हागौ ओंखायनो दायो गैयाबाबो थाहैनोबो हागौ बेनिखायनो फिक्स बुंनो नाङा आरो दायो फिक्स बुंनानै दोननानै जोंथ' गारि भारा रायलायबाय ओमफ्राय बाहायनाथ' हरखाजोब्बाय नालाय ओमफ्राय जों थाङाब्लाबो एरैनोब्लाबो बै गारि ड्राइभारनोथ' फैसाखौ हरखानांगोन नालाय बेनिखायनो एसे दावराव जानाय जाबाय आरोना माने मिलायलाया नालाय बिदिनो गेदेर उन्दै जायो आरो ओमफ्राय बिदियावहाय मिलायनो नागिरा माने उन्दैफ्रा ओमफ्राय दायोहाय मानसिफोर खमबाबो थांसै आरो उफाय गैया गथ'फोरा माने मा होनबावनो आरो
माने मिलायनो नागिरा आरो गिदिरफोरजोंहाय जोंनि लागोनि नानि मोनहा ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय थेंक इउ स' माच नोंसोरबो बागुरुम्बा स्ट'रावहाय थांनो हागोन आरो जुदि नोंसोरो मा होनोमोनलाय बिसिना अफिसियेल पेज दंखायो फेसबुकफोराव सानफ्रामबो आपडेट होयो आरोना दिनैहाय मा अफार फैदों दिनैहाय मा बेफोरखौ होबाय थाखायो आरो नोंसोरबो अलरेडि नोंसोरो मिथिखायो जानो हागौ आरो सोरबा अलरेडि शपिं खालामखायो जानो हागौ बेवहाय ओमफ्राय जोंना बारा गोजान जायामोन नालाय मा होननांगौ 1 घन्टा 30 मिनिटखौ मा होनो 1.5 घन्टा ना मा होनो 1.5 घन्टानि लामा आरो बेनिखायनो जोङो थांनानै लायस्राबाय आरोना गावबागाव मेगनजों बासिनाय बायदि जाया होननानै जों लायबाय ओमफ्राय बे लोगोफोराथ' हलसेल लाबोखादों नालाय बिसोरबो कन्टेक्ट नाम्बार होनानै थिनदोंमोन ना ओमफ्राय होनाय जायासै बिसोरबो दायो हरबाय थायो आरोना ओरै बिसमुरि साइडनिया जुदि नांगौब्ला नोंसोरो कमेन्ट खालामबानो जाबाय आङो खिन्थाहरगोन आरो डिटेल्सखौहाय बिसमुरिसिमहालागै होफैनोबो हागौ बिसोरो ओमफ्राय जुदि नोंथांमोनहा भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना होबानो जाबाय आरो शेयार खालामना होबानो जाबाय स' दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय थेंक इउ स' माच गाइस नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय ओमफ्राय रायलायबाय थानाय समाव नैबे बुस्थुआ आंना ओरै गाहाय जालाङो आरो मानोथो मिथिया आं थालखौनो मोना नैबेसो नैबेना ओरैजायना जायखिया ओमफ्राय आं इडिट खालामनाय टाइमावसो थाल मोनो आरो स' थेंक इउ बाय बाय